ओरैनो दिनै बर' कसारि खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ आसाम सरकारनिफ्राय बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि गामि फोसावनाय ड्राफ्टखौ दिनै आसाम सरकारा फोसावनानै होबाय। फोसावना होनायखौ बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्वर बसुमतारिया गोजोननाय फोरमायदों। दिनै बेखौ नोजोर होनानैनो धेमाजि जिल्लानि गासै माहारि आफादफोरा खौसेथियै बायदि बायदि जेंनानि सायाव सावरायो। बे भिडिअ'नि गेजेरजों मिनिस्वर बसुमतारिया मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। गावहारि खुंथाय बेनि मावख'आव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'नि माहारि आफादफोर जेरैहाय द्राविड़ फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, द्राविड़ बर' रायजो अनसाय आफाद, बारग' बिएलटि अनसाय आफाद, बर'नि माहारि आफादफोर ज' जादों। थांखिया बेनो जे आसाम सरकारनिफ्राय जोंनि बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि जि मोनसे गामि फोसावनायनि हाबाफारि बिनि ड्राफ्ट जि मोनसे बेखौ बिलाइखौ ड्राफ्ट बिलाइखौ सरकारा दिनै फोसावबाय। दा बे फोसावनायनि गेजेरजों जोंहा माखासे खामानि मावनो गोनां जानानै फैनाय बेनि सायाव जों रायज्लायदों। दा जायखि जाया आङो गिबि आसाम गभर्नमेन्टखौ बिनि थाखाय साबायखर बावग्रोनो लुबैगोन बाथ्राखौ बेखेवना बुंनायनि सिगां। मानोना बर'फोरनि थांनाय 2020 मायथाइ 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथानि गेजेरजों जि मोनसे बिटिआर गोरोबथाखौ जों खालामनानै लाबोदोंमोन। बावहाय द्राविड़ बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थानानै आरो एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जहै जोङो सागान होनानै बा गोरोबथा खालामनानै लाबोनाय जादोंमोन। बिनि उनावहाय जोङो बर' कसारि अनसाय गावहारि खुंथाया आबुङै दाफुंजानाया दासिमबो जायाखैखाय जों सरकारजों थाफानानैनो रायज्लायबाय थाबोदों आरो जोङो थाबै दाफुंना होनानै गामिखौ फोसावनायनि गेजेरजों बिजाब दानानै बिसायख'थि खुंनांगौ बेखौ जोङो दाबिबोबाय थादों। दा दिनैहाय गोजोनथाव बाथ्रा बेनो जे जोंनि गामिनि जि मोनसे गामि फोसावनाय सोरखारा बेनि ड्राफ्ट जि मोनसे बिलाइ बेखौ दिनै फोसावनायखाय जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो बिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व सारखौ जोङो साबायखर बावथारनांगोन। आरो लोगोसे जोंनि आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिश्व दैमारि मानगोनां बिथांखौबो जोङो साबायखर बावनांगोन आरो जोंनि WPT आरो BC बे बिफाननि मन्थ्रि डक्टर अनास पेगु बिथांखौबो जोङो साबायखर बावथारनांगोन। आरो बिथांमोननो आंनिफ्राय बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनिफ्राय जानानै आङो बिथांमोननिसिम खर'गंग्लायै आंनि सिबिनाय मान बावनाय मोजां मोननायखौ जासिहरबाय। दा बे समाव दिनै जों जाय थांखिखौ लानानै जिरायदों द्राविड़ बर' फरायसा आफाद, एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ आङो बावनांगोन आरो साबायखर बावनांगोन। बेनि गेजेरजों जिहेतु दिनै जाफुंफैबायखौनो बुंनांगोन जोङो बे मोनसे आगानसे आवगायनाय। आरो आं बेखौ बुंनो लुबैनाया नैबे दिनैहाय जाय गामिनि ड्राफ्ट बिलाइ बेखौ सरकारा फोसावदों बावहाय बेखौनो जोंहा मावनांगौ दङ। दिनैनिफ्राय जोंनो बारा सम होआखै 12 अक्ट'सिम 12 अक्ट' नैबे दिनैहायथ' जाहैबाय 4 अक्ट' जाहैबाय मे दाननि 12 अक्ट'सिम जोंनो सम होदों। बे समनि गेजेराव बबेबा गामि न'खर थालांबायदों नामा बेखौ जों नायनांगौ थाबाय। आरो जुदि गामि बा न'खरफ्रा थालांदोंबा बहाबा बा बबेबा गामिया बा न'खरा बेखौ जोङो रोखा खालामनांगौ बे समनि गेजेराव। दा बिनि थाखाय जों दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बर'नि माहारियारि आफादफोर दङ बे आफादफ्रा ज' जानानै बेखौनो रायज्लायदों जे जोंनि सोरखारनो गथायना होनाय गामिफोरनि बा न'खरफोर गामिनि सिङाव न'खर थायो बोरैबा थालांबायदों नामा बेखौ नायफामनो थाखाय जिल्ला बावहाय रायज्लायबाय। जिल्ला आरो दख'राफ्रा दिनैहाय रायज्लायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव फैदों बे जेंनाखौ बे हाबाफारिखौ मोजाङै मावनो थाखाय मोनसे फिसा मोनसे ओरैनो कमिटि होनगोन बेखौ इंराजियाव मोनसे फिसा आफाद दाफामनानै लायो। बे बर' माहारि आफादफोरनि गेजेरनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानै मोनसे साब कमिटि बायदि दानाय जादों बे जेंनाफोरखौ नायफामनो थाखाय। दा बावहाय द्राविड़ बर' फरायसा आफाद जिल्लानि थाबाय, खौसेथि बर' सुबुं आफाद जिल्लानि थाबाय, द्राविड़ बर' रायजो अनसाय आफाद जिल्ला थाबाय,
जोंनि बारग' बिल थुनलाइ आफादनि थाबाय आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद थाबाय बर'नि माहारि गौथुमफोर ज' जानानै सारेन्डार एनडिएफबिबो थाबाय दा बे जेंनाखौ नायफामनो थाखाय दिनै बेखौ दानाय जादों ना बियाबथ' नंथ'आ बियो बियाब दानाया दा जाया गामिखौसो फोसावगोन सरकारा गामिखौ फोसावखांनायनि उनावसो बियाब दानाय जागोन दा गामिनिसो दिनैहाय ड्राफ्ट लिस्ट माने बिलाइखौ फोसावदों दा गामिखौ जेब्ला सरकारा नटिफाइड खालामगोन बा फोसावखांनायनि उनावनो बियाबा दानाय फैगोन आरो बियाब दाखांनायनि उनावसो बिसायख'थिनि बाथ्रा जों बुंहैनो हागोन दा ओंखायनो एसे सम लाबावगोन आरो फारि फारि जालांगोन बे स्टेप बाय स्टेप खामानिया मोनसे नङा मोनसे बेखौ मावफुंलांगोन गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबाय थाबोदों आरो गभर्नमेन्टआबो बेखौ सिनसियारलि मोनसे मावनो लानायखौ जों नुनो मोनदों बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों